रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय रायजो राजा बिथांमोननिसिम। बिथांमोना दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैबाय आरो भबिस'तेबो रायजो राजानि बेबायदि हेफाजाबखौ जों लुबैदों आरो बेबायदि रायजो राजाफोरा जोंजों सहाय खालामोब्ला निस्सय जोङो मोजांसिन बे टुरनामेन्टखौ फाथिनो हागोन होननानै जोंहा बिसास दोङो। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव जोंहा बाहागो लाफैदों जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार चरन बर' आरो लोगोसे जोंनि इउडिएसएनि गाहाय आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथां आरो लोगोसे इएम लोमस्राव दैमारि आरो प्रेस मोसाहारि बिथांमोना दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरो बिथांमोनखौ जों बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों, मानोना बिथांमोननि बेयाव नुजाथिफैनाया जोंनि एस'सियेसननि थाखाय मोनसे इन्सपिरेसनेल जादों आरो जों भबिस'ते बेबायदि मदद मोनगोन होननानै मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे मोननैबो हानजानि गेलेग्रा बेखे बारहुंखा एफसिनि गेलेग्रा आरो दिल्ली गारवाल एफसिनि गेलेग्रा बिथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो रेफारि बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।